बिफा नोङो खामनि मावा दामनि मावा बिदिनो उदां उदां बेरायनानै थाबाय थानोसै नोङो थौ मा खामानि मावोब्रा जेखौ दं बेखौ जानोसै बिदिजों मा संसार जालांबावनोसै है हिनजावफोरबाथाय खामानि सोरांबानो खामानि सोरांबा खामानि लोंसो थांसै आं बैखौ आदोरा आंखौ बायदिसो नुहुरबायलां नङा माथो बियो जौ लोंनोसो थांसै नङा नामा बियो ओइ र' फैग्रोथोंसै बियो ओइ आदा एथ' सान्दुं गोसा अबाव थांनो नागिरदों नोंलाय मा आदा लोंनोसै नामा आसोला लोङै लोङै रानखोजोब्बाय लोंथों बियो हाल गिलियावनो हेजनानै लागा टेनसन लोंथों बियो बाजै आदा बथल लाबोदोलै लोंनोसै बेसेबां होनदोंमोन आदा बथल बाजै आदा बथल लाबो ना बाजै जौआलाय मोजांमोन एसे गुरै जादों दे सामफ्रामबोलाय अबाव मोजां मोनबाय थानो जौखौलाय ओइ बाजै थांसैलाय आं ओइ थांगासिनो दं आङो थांगौ आं हले हेबालै एसे ओइ बुरि आं फैबायलै जौ फैबाय एसे आं फैबाय ओइ बुरि आं फैबाय एसे फैबाय आं लोंबोलायबाय खामानि दामानियावबो उदै खाला सामफ्रामबो जानाय लोंनायावल'सै बेफोरबायदिजों बोरै संसार जाबावनांगौ थै बुरि मोखाङावबो नांजाबाय थायो नों संसारालाय बिदिनोसै रसाखौथ' नाङाखैना खोथाखौथ' एसेबो खोनासंखाला मा खालामनानै जानो सानखो